BTR सरकारनि दैदेननायाव एनआरडीएस मेनेजमेंट प्राइवेट लिमिटेडआ गरेसरनि एनआरडीएस सिनियर सेकेंडारी स्कुलाव एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट प्रग्राम खुंदों। तामुलपुर जिल्लानि गरेसर नोगोरनि बेन्दोंआव थानाय गरेसर एनआरडीएस फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारि लानानै एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट प्रग्रामखौ बीटीआरनि इंडस्ट्रियल एंड कॉमर्स डिपार्टमेंट बीटीसी कक्राझार आरो एनआरडीएस मैनेजमेंट प्राइवेट लिमिटेडनि बानजायनायाव एनआरडीएसनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै माबोरैहाय फालांगि खालामनानै गावनि थांना थानायनि राहा खालामनो हायो बेनि सायाव मोनसे मेहेरगोनाङै एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट प्रग्राम खुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो गरेसर खाजोना बेंखन मावख'नि मावख'गिरि टार्लिना टाइट बिथाङा। बेनि उनाव थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो एसिस्टेंट मैनेजर अफ इंडस्ट्रीज DI&CC नि बिथां राक्सा केशव बिथाङा। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बेस्ट मोटिवेशनल स्पीकर एबा उदालगुरि जिल्ला बीजेपीनि आफादगिरि सुनील बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बेसेनगोसा बिबुंथि होलाङो। मख'नो गोनांदि गरेसर एनआरडीएस फरायसालिमानि बिगोमा देरहासार नार्जारी बिथांनि दैदेननायावनो दिनैनि बे बेसेनगोसा एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट प्रग्रामा जानानै थाङो। BTR गभर्नमेंटर उद्योगत और आमार एनआरडीएस प्राइवेट मैनेजमेंटर सहयोगत आमार इयात एखन एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट प्रग्राम अनुष्ठित हो जाए। এই অনুষ্ঠানত আমাৰ প্ৰথমতে আমাৰ गरेसर অঞ্চলৰ চক্ৰ বিষয়া মেডাম টাৰ্লিনা মেডাম বাইদেউ উপস্থিত থাকে আৰু তেখেতে এই অনুষ্ঠানৰ শুভ উদ্বোধনী অনুষ্ঠান আৰম্ভণি কৰে। তাৰ পিছতে আমাৰ কোকৰাঝাৰৰ এছিষ্টেণ্ট মেনেজাৰ ৰিয়াৰ কাশ্যপ ডাঙৰীয়া ছাৰ উপস্থিত থাকে আৰু তেখেতে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ উদ্দেশ্যে বহুমূল্য ভাষণ আগবঢ়ায়। আৰু ইয়াৰ পিছতে আমাৰ বেষ্ট মোটিভেশ্যনেল স্পীকাৰ সুনীল বসুমতাৰী ছাৰো ইয়াত উপস্থিত থাকে আৰু তেখেতে আমাক খুব ধুনীয়াকৈ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক উদ্দেশ্যে মোটিভেশ্যনেল স্পীচ আগবঢ়ায়। গতিকে প্ৰথমতে মই সকলোকে এইফালৰ পৰা মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে অনাগত দিনত যাতে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে এই এণ্টাৰপ্ৰিনাৰশ্বিপ বস্তুটো কি বা ইয়াৰ তাৎপৰ্য কি এই ক্ষেত্ৰত বুজি পায় আৰু লগতে যাতে আগবাঢ়ি আহে তেওঁলোকে এই ক্ষেত্ৰত উদ্যোগিক ক্ষেত্ৰতে হওক বা আমাৰ যিকোনো কাৰিকৰী ক্ষেত্ৰতে হওক তেওঁলোকে আগবাঢ়ি আহে। আৰু ইয়াৰ ক্ষেত্ৰত এইখিনি মই অনুভৱ কৰিছোঁ যাতে ভৱিষ্যতে ইয়াৰ ক্ষেত্ৰত আৰু এটা পদক্ষেপ ল'ব বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু এই ক্ষেত্ৰত মই BTR গভৰ্নমেণ্টত আৰু লগতে অসম চৰকাৰক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जोन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जोन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जोनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जोनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमर, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जोनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।